दैखौ माबायदि लांनो गोनां जायो ओरैसो उल्थासो माबायदि लांफैनो गोनां जायो नै दैखौ लोगोफोर नायदो नै नङाबा बागाना रानजोब्बाय लोगोफोर ससे नांबावगोनलै बाङाय बिदि लांफैनो गोनां जायो दैखौ खर' मिलायनो हागोन बाङा दंखौनो नैबे स्लुइस गेटआव माबायदि लांफैनो गोनां जादों लोगोफोर नायदो नै उफाय गैया मानो नङाबा बागाना रानजोब्बाय जुदि बेनिफ्राय दै लाङाबा देलै बुन्दु बाहाय माबा खालाम मिथिबाय मासे बोर माथां दै गानो बानाय बेलाय होद ओइथिं बोखार माबाय दे बादाव दे हो माथो नामा कर्नेल माने उपाय गैया लोगोफोर माने रानजोब्बाय बागाना नङाबा सेस जाबाय जोंहा उपाय गैया दै लाङाबा नैबेयाव लांफैनो गोनां जायो आरो नै बिदिनो गोबां बान्दो दङ गाहायथिं थारमाने स्लुइस गेट दङ बेफोरखौ नायबोजोब्बाय खिन्थु बिथिं दैयानो गैखायामोन आरोना नै बिथिं फुरा बादागाव एरियाजों लांजोबदोंमोन दैखौ बेनिखायनो दा जोङो नैबेयाव फैनानै एसे लांबाय आरो रानलायनांगोन आरो नङाबाथ' माहा जानो नै जोंहा खामानि मावग्राफोरा ओइ बुन्दु ओइ जोंथिं नोङो थरनैसो बोखारना हो औ मानो जागोन बिदि लांनो गोनां जादों दैया जोङो दहाय लाबोदोंमोन ना बिराद गोजौनिफ्राय फैयै दा नैबेसिम सफैबाय ओमफ्राय आरो जायगासिम सहैनो थाखाय नायबलियाव घन्टा मोनसेसो नांबावगोन आरोना लोगोफोर नै बिदिनो बान्दोआनो बान्दो थारमाने नायै लाबोनो गोनां जादों दैखौ फुंनि 12टानिफ्राय नाजा नैबेसिम सफैबाय आरो दैया नै लोगोफोर जानो आदै बेखौलाय बारबाय थांबाय थादों नैबेखौ बोफ्लंनांगोन बाङाय नङाबा ओइथिं मानखोलांगोन बियो मानखोगोन बेखौ बोफ्लंना गालांनो र' बाङाय दे है नों थाङा होनना बुंबा जागोन नामा नैबेखौ थारमाने बोफ्लंना दोनथारनांगोन मिथिबाय बेखौ बोफ्लंनानै बे दैया बिथिं फैबाबो अरजाला बिथिं सर्टकाट ओरै थांगोन होनबाना मिथिबाय हो बुजिदों बुरुंखौ बाङाय दांहैला बुन्दु इखौ बुरुंखौ दांहैला बेसेबां माबा जाना दङ
खदाल लानानै बे लामाखौ क्लियार खालामना होनांगोन बेनिफ्रायल' गनांगौ खमावदो दालियाबो थांगोन गाहायाव फैदो फै जाबाय ओमफ्राय नै दिनै माने दिनैनि पार्टिया ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन दे लोगोफोर माने मा होनना बुङो दिनै जोङो मोनसे एकदम अद्भुत जायगायाव फैनानै खाना बनायफैबाय आरो ने अद्भुत होनना बुंनायखो थारमाने रावबो नै बेफोरबायदि जायगाखौ सेलेक्ट खालामा आरोना जोङो खिन्थु सेलेक्ट खालामबाय दे दिनै माने जाहोनानो जाबाय थारमाने बेयाव मोनसे बेलेग खामानिनि थाखाय फैदों आरो जोङो ना लोगोफोर बेयावनो एसे खाना पार्टि बनायबाय जोङो दिनै होगासिनो जोंहा अनिल भाइया अनिल सारा संगासिनो ओरैबायदि मोजां आरो जायगायानो खिन्थु मा होनना बुङो पिकनिक जानो थाखाय नै दिनै दैयाबो ओरैबायदि जोंना माने मेन डिउटिया जाहैबाय नैबे दैयानो दे बे दैखौसो जोङो डिउटि खालामनो फैदों आरोना लोगोफोर बेयाव ओमफ्राय बेयावनो लोगोसे दिनै सानसे जोङो माने बे दैखौ नेनायजों लोगोसे बेयाव खानाबो जानोसै आरोना संबाय बिथिं संजेनबाय नैबे दैयानो ओरैबायदि टेनसन होदों बेनिखायनो बेखौनो नेफैनो गोनां जादों आरो दिनै लोगोफोर उफाय गैया बिदि दे लोगोफोर बिदिनो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो नायलांबाय था माने लोगोफोर दै लांनो फैदों नालाय जोङो आं दहायनो दिन्थिखादोंमोन नोंथांमोननो माने बेयावनो आं एसे मालायनि बारि आरो गामिफोरखौ नायथिंबाय आरो लामाफोरखौ माबायदि जाना दङ नैबिथिं थारमाने ओरैबायदि दे बोथोरा मेसें बोथोरावबा माने दै सोनो गोनां जाथारो बागानफोरावलाय बिराद मोजां जायो नाथाय दै नांगौ जायो आरोना जायगा जायगा खिन्थु गासिबावबो नाङा आरो आङो बागानफोरखौ दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो माबायदि जायो बिथिं बागाना आरो माबे जायगायाव आङो दंफैयो नोंथांमोनाथ' मिथिनाय नङा लकेसनखौ एकदम गामि भितराव दंफैयो आरो आंनो बेखिनि गय बागानफोरखौ नायदो आरोना लोगोफोर बेखिनि गय बागान ओमफ्राय बिथिं दङ जाहैबाय नेपालि आरो आदिबासि बे एरियायाव दङ आरो दायो माने आंहाबो बागान फिसा दङ नालाय बे बागाननि थाखायनो दै लांनो फैबाय थादों उफाय गैया थारमाने दै सोआबा राहायानो गैया नङाबा थैजोबलांगोन बागाना खस्थ' खालामनो गोनां जायो गासिबावबो खस्थ' दङ जुदि खस्थ' खालामाबाथ' जेबो फिथाइ मोनखाया बेखौ मिथिखायो नोंथांमोना কি খবৰ ৰে মানামুনি খাব না বিক্ৰী কৰিব মানামুনিটো খাবলৈ দে ঠিক আছে কিহৰ লগত খাই মানামুনিটো আলু গাহৰি মাংসৰ লগত বনাব লাগে অঁ বঢ়িয়া লাগে না বঢ়িয়া মানামুনি খাব লাগে জংঘলত শাকবিলাক না চব্জিবিলাক কি গাঁও বুলি কয় এইটোৱে না চিমলিগুৰি ন আদিবাসী না দে অৱস্থা নাই ৰাস্তাটো এইটো ৰাস্তা হ'ব লাগিছিল ন বাৰিষাত বহুত দিগদাৰ হয় আৰু না কোনটো ৰাস্তা দি আপ ডাউন কৰে ইটো দি না এইটো দি বজাৰত গ'লে কোনটো দি যায় এইটো দি যায় না এইটো ৰাস্তাটো হ'ব কিন্তু এইটো ৰাস্তাটো হোৱা চান্স নাই হয় না নহয় এইটো নদীৰ ৰাস্তাইহে দে ঠিকেই আছে যাওঁ ন অজয়ৰ বাগান না এইটো আগত আহিছিলে একবাৰ আমি ৰবট থকা টাইমত ঠিকেই আছে কাৰেণ্টো নাই না দে ব্যৱস্থা কৰিম जोंहानि लामानि अबस्थाया नै बिदि बिथांमोना बुंदों थारमाने लामायानो बिराद दिगदार होननानै बुंदों ओमफ्राय आरो दा कारेन्टबो गैया होनना बुंदों आरो ना पुब नेपालपारा ना पुब नेपालपारा ना इथु सिमलिगुरि न नैबेयाव आरो ना लोगोफोर नै बिथिं नै नायदो गय बागान ग्रोम ग्रोम दङ दंफां बागान ग्रोम ग्रोम दङ लबर बारि दङ बेनिफ्राय आरो बिथिं गोबां मानसिफ्रानो आप डाउन खालामो आरो ना होमबाबो दासिमबो लामाफ्रा क्लियार नङा आरो फारसेथिं कारेन्ट गैया लाइन गैया लोगोफोर नैबायदि सोलिबायखो
नायनांगोन बनायनांगोन बनायना होनांगोन खारन गोबां न'खरफोर दङ बिथिंबो नै दङ आरोना आदिबासि दै बिथांमोना नै गोबां न'खर दङ सरकारि न' मोननाय गोजासो गयफोरा हले बिराद मोजां जायो दे जोंबो थारमाने दिनै बेयाव आङो फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने दै लांनो फैदों आरोना जोङो लोगोफोर दैसो लांनो फैदों माने बारियाव सोनो थाखाय बारिया गोरान जाजोब्बाय नालाय जोंहा नैबेफोर आदिबासि न'खर गयफ्रा ओरैबायदि मोजां जादोंना ओमफ्राय जोंना खानाया नै बिथिं बनायबाय थादों आरो पार्टिया नै बेयाव दे लोगोफोर नायलांबाय था हाग्रा बारियाव दंफैयो दिनै माने बेसेबांथो टाउनाव थाबाय थानो गामियाव थाबाय थानो ओंखायनो हाग्रा बारियाव फैनानै दसे दै लांनायजों लोगोसे बेयाव पिकनिकबो फिसा बनायबाय आरो जों दे लोगोफोर नायलांबाय था जोंहा बेदरा मोनथारसिगोन नै बेयाव संबाय थादों जासिगोन बेनिफ्राय बे बेदरा मोनखांबानो जोङो ओंखाम संनोसै आरोना बेलेगाव संजानो माथो मालाय गय बारि खाथियावसो आरो जोंहा दै लांनायनो दैना लाखियो दैना लाखियो दैखौ बेयावनो खावो दैखौ खर' लायो जाबाय जाबाय ओइ माइरं सुदो बे बारिया रानजोबलायबाय दै सोनो गोनां जालायबाय नै माथो खालामनो उफाय गैया आरो बेफोरखौ मावनानै दोनाब्लाबो जाया देनां माखौ जानो साखरि बाखरि गैया पेन्सनबो गैया होननायसो जाहैबाय आदै ना बेनो जोंना पेन्सना देनां बोरायबा बुरैबा थारमाने बेखौनो फानना जानांगोन आरो नै दै सोदों माने दैयानो गैयामोन दैया नालायाव ओरैबायदि रानखावजोबना दङमोन नै दासो सोबाय थादों नै फैबाय आरो दैया दायोबा माने आबादखौ मावब्ला जेरावबो खस्थ' खालामखानाङो खस्थ' खालामाबा जेबो फिथाइ मोनखाया बेनिखायनो ओरैबायदि खस्थ' खालामनो गोनां जादों आरोना माखासे जोङो थारमाने गासिबो दै सोजोबनाङा मथा मथि बेयाव 300 दालसो फुलिया थारमाने दै सोआबा रानो आरोना ओंखायनो दा नैबेयावनो डिउटि खालामफैबाय आरो दिनै दसे आरो बे साननैयाथ' फुरा ख्रिस्टमासनि बिजि जासिगोन ना बेनिखायनो दैयाबो ओरैबायदि गोजाननिफ्राय लायनो गोनां जायो लोगोफोरा आयो भैरबकुन्द' धनस्रि दैनिफ्राय लायनो गोनां जायो बेसिम सफैनो सानथाम नाङो दैया सानथाम नाङो ना आदै सानथामनि उनावसो दिनै दै मोनफैदों नै रानजोब्बाय हाब्बाय आदै हाब्बाय उफाय गैया खदाल लायथां नोङो खदाल हाबो नै जोंहा बागान नागिरनाया नै बिथाङानो दे सिनायना लाखा आरो बेयाव बोरमा मोसौ फैबाथाय माप गैखाया माप होखानाङा माने खाना दोन ओमफ्राय आरो खबर हर सहैथ'वाखै मेसें माबा एबार दांसै बिथिंनिखौ दांसै फेब्रुवारियाव लबरनि फैसा नांथ'ला नामा